दिनै जोङो मोनसे मिशन मुडआव जोंनि गोनांथार लामा खोनायनि जि बेबस्था एबा खोनायनि जि राहा लादोंमोन बेखौ जों बेखेवनो थाखाय आखायाव लादों। गुडविल मिशन 2023 एन्ड 24 बे बोसोरनि थाखाय गासै मोनब्रै जायगायाव नैबे कालाहान्दी डिमाकुसि शनि मन्दिरनिफ्राय कालाहान्दी जानानै गुडविलसिम बे 4 किल'मिटार आरो दसे उनाव जोङो सिकारि बांला, बेनि उनाव जोंहा सनाजुलि, बेनि उनाव पानिसिलि गासै जोंहा 10 किल'मिटारनिबो बारा जों लामा बेखेवनो थांगासिनो दङ। आरो बेनि थाखाय जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, जों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि आइडियाजों, बिथांमोननि सानखांथिजों जोंनि बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय लामाखौ फोसाबनायनि थाखाय गुडविल मिशन होननानै मोनसे प्रजेक्ट लादोंमोन आरो बेखौनो थांनाय 2021 आरो 2022 जोङो 500 कोटि लानाय फैनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि लामाखौ जों फोसाबबाय आरो देग्लायबो 500 कोटि बेयावबो जोङो मोन 46 एमसिएलए सिटनि थाखाय नमिनेटेड आरो इलेक्टेड गासै 46 एमसिएलएनोबो सासेयाव 10 कोटि बे फैसाखौ होनाय जादों आरो बेबायदिहै जोंनि लामाफ्रा दिनै गोबां फोसाबजानाय लामायाव बा फोसाबजानायनि थाखाय जोंनि सेराव जों लानानै फैनो हादों। आगोलनि सरकाराव जों नुदोंमोन माने एमसिएलएफ्राबो बेबायदि गोबां माने रांनि जि बावजा बेखौ माने बेबायदि बाहागो मोनामोन, खिन्थु देग्लाय एसे आलादा माने बेथ' जोङो साबायखर होनांगोन बिनि थाखाय प्रमद बर' बिथांखौ। बिथांनि जि गुवार गोसो आरो अनफावरि जि गोसो, बे गोसोनि थाखाय जोंनि बिटिआराव थानाय गासै 46 जन सिटनि एमसिएलए, जोंनिया दा 33, हमनानै ला बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि, बेनि बादैबो जायफोर समस्तियाव जों देरहायाखै बे समस्तियावबो जोङो टिएलसिसि चेयारमेननि गेजेरजों, जोंनि दोलोनि गेजेरजों बै समस्तिनि रायजो राजाखौ जोङो बन्सित खालामाखै। बै समस्तियावबो समान जोङो स्किमखौ हरनाय जादों। बबेबा समस्तियाव बिजेपिनि दङ एमसिएलए, बेनो जुदि 10 कोटि होदोंबा इउपिपिएल थानाय समस्तियावबो 10 कोटि होदों आरो इउपिपिएल बिजेपि गैयि समस्तियावबो 10 कोटि थाखा होनाय जादों लामा फोसाबनो थाखाय। आरो बे 10 कोटि थाखानि लामाखौ जोंनि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जथायै नायना होदों। दा बे हिसाबै रावबो ओनसोलनि सुबुङा जोंनि बिटिआर ओनसोलाव बन्सित जायाखै आरो साफ्रोमबो एमसिएलएनो इएम बायदिनो माने खामानि मावनायनि खाबुखौ होदों, रायजोखौ सिबिनायनि खाबुखौ होदों आरो रांखान्थि गोहोखौबो इएम बायदिनो एमसिएलएफोरनोबो होनाय जादों। थारैनो गोजोनथाव खौरां आरो गोजोननायबो मोन्दों। माने दिनै पानेरि समस्तिनि सिङाव बिटिसि भेरगाव समस्तिनि सिङाव मोनब्रै जायगायाव मोनब्रै लामा बेखेवनाय हाबाफारि लादों। बिनिनो नैबे सेथि हाबाफारि डिमाकुसि शनि मन्दिरनिफ्राय थांनानै डिमाकुसि गुडविल बाजारसिम जागोन, प्राय 4 किल'मिटार लामा गोजान। आं गिबियावनो जोंनि इएम एबा भेरगावनि एमसिएलए दावबायसा बर' बिथांखौ साबायखर बावदों। बे गोग्लैसोना थानाय लामा गोबां बोसोरनिफ्रायनो मोनसे समस्या महरै सिखारना दोंबाय थायोमोन। बेखौ सुस्रांनायनि बेलायाव जि आखाइ लाबाय बिथाङा, गुडविल मिशननि गेजेरजों लामाखौ सेंसन खालामनानै दिनै बेखेवनाय हाबाफारि लाबाय। बेखायनो आं समस्तिबासि हिसाबै साबायखर बावदों बिथांखौ। बे लामानि गेजेरजों गोबां जोंहा माने हान्था मेलाया डेभेलप जागोन, बेखायनो बिथांखौ आं फिन समस्तिबासि हिसाबै साबायखर बावदों। औ, जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै, आरो बिनि समान गोजोनथाव आरो जों रादाब मा दङ बेखौ जों सानदों। आरो जिहेथु नैबे आंनि गावनिनो जोनोम जानाय जायगानि गामिनि लामा दिनै गोलाव बोसोर माने जों जोनोमनिफ्राय बे लामाखौ जों जानायखौ नुवाखैमोन। जों जोबोद माने रायजो राजाया भुगिनानै दङ बे लामानि थाखाय। जिहेथु बेयावहाय स्टेट डिस्पेन्सारि दङ, मेडिकेल, बेयाव थांलाय फैलाय खालामनो बेमारि लाबोनो थाखाय लामाया जराजीर्ण, एकदम माने बायला जिला जाजोबनानै दङ लामाया। मोननै माने दैमा दङ, बेबो बायनानै दङ। दिनै गोलाव बोसोर गोबां सरकार फैबाय थांबाय, एमएलए, एमसिएलए, इएम जानानै थांबाय, मिनिस्टार जानानै थांबाय, नाथाय बे लामाखौ रावबो नायफिनाखैमोन। नाथाय दिनै जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि इएम एबा जोंनि भेरगाव समस्तिनि एमसिएलए दावबायसा बर' सार बिथांनि नाजानायजों, बिथांनि अननायजों दिनै बे लामाखौ जों मोननो हाबाय। आरो सिसि ब्लक
बेवहाय जाबाय प्राय 3 कौटिनि एबा 3 कौटिनि खाथि बेवहाय सेंसन जादों जों आसा खालामदों बे लामाया खोब मोजाङै बानायजागोन आरो बे लामाया जानाय लोगो लोगो बै साहा ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा बे लामाजों थांनानै गुवाहाटि थांनाय लामायाबो खोब खाथि जायो जायनि जाहोनाव बे लामाया जाहैनि थाखाय गोबां गोलाव माने लामाजों हान्थिलांनो गोनां जायो आरो जोंनि बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफ्रा खाग्राबारि बड' मिडियाम हाइ स्कुलाव थांनायानो जा एसामिस मिडियामाव थांनायानो जा UN एकाडेमि स्कुलाव थांनायानो जा बे साहा ओनसोलनिफ्राय गबसासुबा हाइ स्कुल जोबोद मोजां जाबाय दिनैनि थारिखआव स्कुला हाइ स्कुला हायार सेकेन्डारि जानो थांगासिनो बा हायार सेकेन्डारि जाबायखौनो हमजायोसै बेयाव थांनो थाखाय साहा ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफ्रा बैजों थाङालाबासिनो बेसेबा गोलाव बै भेरगावआव थाङो डिमाकुसियाव थांनो गोनां जायो दिनै बे लामाया जानाय लोगो लोगो फरायसुला फरायसुलिनि थाखाय जोबोद मोजां जाबाय जों जोबोद साबायखर बावदों बिटिआर सोरखारनिसिम आरो जाहाथे फैबाय थानाय समाव बे लामाया जेरैबायदि लामाखौ मावफुंदों आरो नैबे स्टेट डिस्पेन्सारि जिथु मेडिकेल दङ बेवहाय बेखौ 30 बेडेड खालामनायनि फोसावबाय इतिमध्ये स्टेट गभर्नमेन्टआव बेखौ प्रप'जल साबमिट खालामबाय खम समनि गेजेराव बेयाव माने फाउन्डेसन खालामनाय जासिगोन होननानै बिथांमोना फोसावबाय दाख्लैबावै आरो बै लामायाबो जोबोद गुवार मोनसे लामा सेंसन जाबाय बे जानुवारि फेब्रुवारिनि गेजेरावनो ओरै बगामाथिनिफ्राय फैनानै भेरगाव साब डिभिजनाव लिंक रड बियो माने धालायानो 24 फुट गुवार जागोन मोनसे मिनि हाइवे जागोन आरो मोननै लाइननि बे निजोंनो थांसिगोन बेजों कानेक्सन जासिगोन बे लामाया जोबोद जों गोजोननाय मोन्दों आरो जोंनि रायजो राजाफोराबो जोबोद गोजोननाय मोन्दों